हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर आंजों बे भिडिअ बानायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनाव गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय। लोगोफोर स्क्रिनाव नुनाय बिथांखौथ' नोंथांमोना गोबाङानो सिनायखायोआनो जानांगौ। जुदि नोंथांमोना बड'नि मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो यूट्यूबार गेमस्रि दैमारि बिथांनि ब्लग भिडिअफोर नायोब्ला नोंथांमोना नुखायो एबा नुखादों जानांगौ। गेमस्रि दैमारि बिथांखौहाय नानि होनानै जे गाबज्रियो। लोगोफोर बिथांनि रियेल मुङानो जाहैबाय सबिता बसुमतारी। लोगोफोर बिथांखौहाय हाबा जाबाय होननानै मिथिनाय जादों। लोगोफोर नोंथांमोना स्क्रिनावबो नुखादों जानांगौ। स' नानि एबा सबिता बसुमतारी बिथांनिसिम बिथांनि गोथार जुलिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन्स बावहरबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो उइस खालामहरबानो जाबाय बिथांखौहाय बिथांनि गोथार जुलिनि थाखाय। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो बे भिडिअ बानायनायाव आंजों माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनाव आरो खनसेबाव निमाहा बिनाय थाबाय। स' लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।